Dipon. Halo. Halo. Oh. Langsung enggak? Oh, gaari tadi hasil makan anjing. Oh, keluar vlog ini. Oh. बै माबायावनो बे राजुपानि देलाय दे गारिया नुदोंमोन ना साव फायनो मोनासै दां इन्सुर खालामजोब्बाय बेनो आसियालाय ओरैनो मा जानायमोन गारिया गारिया माबासो आं साउन्ड सिस्टेम दामोथ' गारियाव हारसिंबा औ ओमफ्राय टेप मोनसे आवाज गाबबाय गाबनायनि उनाव आङो रिभिउ खालामबाय थायो आरो मबाइलाव ओमफ्राय आङो बिदिनोखाय जाबाय दा माबाफोर जाबाय दा नंखादों आरो आं ओमफ्राय आङो दसे थानानै सर्ट जानाय नुबाय आरो ओइ माबाथिं ओइ मा नामगोन साउन्ड सिस्टेमनि बनेटाव ना साउन्ड सिस्टेमनि औ डेसबर्डआव सर्ट जानानै लाइट जोंनाय नुबाय आं गारिखौ एकदम फटाफट लाखिबाय आं साइडबो खालामनो हायासै ओमफ्राय बिनि उनाव आं बेनो खोन्थाहरबाय फन खालामनानै बिदि जाबाय मा खालामनांगोन होननानै बे बेटारि माबा कानेक्सन खालामना बसनांबाय गैया बसनोबो रोङासै आं देखलाबायबो हायासै उनाव हाबना नायफिनबा गारिया जोंगासिनो सिङाव हारसिंनो जानाय जायो हारसिं जाहैबाय आरो हायासै आं उनाव जेबो खालामनो हायासै गोसोआव गैया